सम दा जोङो बयबो बे सारखौ बरायबाय दा दिनैनि बे बड'लेण्ड इउनिभारसिटियाव गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि मुसुखा बेखेवनाय हाबाफारि आरो 163थि गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि गोथार जोनोम सान बे हाबाफारियाव बड'लेण्ड इउनिभारसिटियाव लुफुंनाय बे मुसुखाखौ बेखेवनो थाखाय जोङो जोंनि बिटिसिनि मानगोनां सिएम बिथां प्रमद बर' सारखौ जोङो खावलायदों आरो गिबियावनो बानजाय आफादनिफ्राय जोमै रानि बर'आ बे सारखौ गांसे आर'नाइजों बरायगोन प्रमद बर' सारखौ जों बयबो गोसो गोथारै बरायबाय दा सारखौ दिनैनि बे हाबाफारिखौ जाफुंहोनो थाखाय गोजा रिबनखौ हानानै हाबाफारिखौ जागायनो खावलायबाय आरो बेजों लोगोसे बे बड'लेण्ड इउनिभारसिटियाव लुफुंनाय गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि मुसुखाखौ बे सारानो गावनि आखाइजों बेखेवसिगोन आं सारखौ खावलायबाय जोंहा मनोरन्जन आफाखौ बुंनो खावलायनाय थाबाय परब्रह्म ज्योति स्वरूपाय नमो नमः पूर्ण ब्रह्म ज्योति स्वरूपाय नमो Siapa aja beli? Kono bisa deh. Kada. Kalau mau banget, mesti bawa boleh. Alhamdulillah. गिबियावनो आसाम सरकारनि सिमानि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों जे मोनफ्रोमबो ओनसोलाव ब्रह्म मन्दिर लुनांगौनि गोनांथिखौ होनानै आसाम सरकारा मोनसे फाइनान्सियेल एसिस्टेन्स होदों आसाम दर्शननि मोनसे प्रजेक्टआव आरो जे आसाम गभर्नमेन्टआदि मोनसे स्पिरिचुवेलिटि बेनि सायाव इम्पर्टेन्स होदों आरो दिनैनि बे हाबाफारियाव प्रमद बर' सार बिथाङा बुंदों जे मोनसे समाजखौ जौगाहोनोबा जोङो स्पिरिचुवेलिटि नांगौ बे बेलायाव आसाम सरकारा गुरुत्व होदों जे मोनफ्रोमबो जायगाफोराव ब्रह्म मन्दिर गायसननांगौ बिदि हिसाबै फाइनान्सियेल एसिस्टेन्स होदों